Ayo. William dia sunolokman. William tu borai dia. Angge deneni. Bebolan guri, ladang guri mana? Talia. Angge जोंनि आदासिदुखौ रोजा साबायखर बावो आंनो बे खाबुखौ होनायखाय आं दिनै फार्स्ट टाइम फैदों बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोनहा गोजोननाय मोनदों ना मोनाखै मोनदोंब्ला आखाइखौ आरो जौसाङाव जिरायनानै बे मेलखौ मेहेरगोनां खालामनाय सारमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो नोंथांमोननिसिमबो रंजालि बैसागुनि बयजोंबो गोजोन्थों दा टाइमा एसे एडभान्सद्राय जादों आं 10थानि उनावसो ओंखारो नालाय सांग्रेमाफोर बायदि आरोखि दा नोंथांमोना साराथुआव फैनाय बायदि मानो दरसि थायो ना दुखुआ बांद्रायबाय बे सारादुना रंजालि बैसागु हा रंजालि बैसागुब्ला आखाइ खब Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. Talia, खालि जों सुबुं माहारियाल' मिनिस्लुनो हानाय गोहोखौ इसोर भगबानजों होजादों जिब जुनारफोरहा बे गोहो गैया जुदि नों मोसौखौ बुङो आं नोंनो दानो 10 लाख होनोसै एसे मिनिस्लुनो मोसौ होनोब्ला मोसौआ मा होनगोन नंगौ ना नङा नंगौ नामा आरो खाथियाव थांबावनांगौ एसे उसुबिदा जायो दा ओंखायनो जुदि नों आरो आंजों मानसिया मिनिस्लुलायाबा रंजायाबा रंजानो मिनिस्लुनो होदों मानसिफ्रा बैसोर बायदि जाहैगोन एनिमेल बायदि जागोन ओंखायनो गोरोबनांगौ अनलायनांगौ मिनि खुसि थानांगौ मिनिस्लुनांगौ मानसिफोरनि सिगाङाव दुखुआ बयहाबो थायो सोरनावबा हिनजावनि दुखु सोरनावबा फिसायनि दुखु सोरनावबा साख्रिनि दुखु सोरनावबा माबा मोनसे दुखु ओंखायनो दुखु प्लास दुखु सुखु बानायना लानांगौ आरोखि लाइफखौ थालिया जिब जुनारफ्रा मिनिस्लुनो हाया जुदि नों मैसोखौ होनो ओइ मैसो आं नोंनो 10 लाख होनोसै दानो एसे मिनिस्लुनोलै होनोब्ला जों मानसिफ्राथ' बाब्राब सनलायनाय जाथारगोन ना मैसोआ मा होनगोन मैसोआ माबायदि होनगोन बिदिसो होनो आरो बेनाथ' अनेक दस दं गोदो भगबाना जेब्ला जिब जुनारफोरनो जायगा रानदोंमोननो सिंहनो हाग्रा मैदेरनो बिदिनो दाउमा दाउसाफोरनो माबा बासाबोनो बिफां लाइफां रानबाय दा मैसोआ लेट जाना थानो जाहैबाय लेट अनेक लेट गासैनिबो बाहागा जोबब्लासो मैसोआ सहैदों जाहैबाय दा मैसोना मोजां जायगायानो लाबोजोब्बाय नालाय मालाय एडभान्स थांनायफ्रा मैसोना बे थालिर बिफांल' थायोनो थालिर बिफां दा मैसो नोङो थालिर बिफाङावनो थादोलै होननानै भगबाना बुंदोंमोन जाहैबाय दा ओंखायनो बियो सुखुवा जै मैसोआ थालिर बिफां नुबायना सौख्लायखायो आरोखि ना नङा नंगौ नाङा ना मैसो गैया नोंसिनियाव मैसो गैया मैसो गैयाबा आखाइ खब दा बेनिखायनो जों मानसि सुबुं माहारि जों अराय सम मिनिस्लुनानै थालायनांगौ आङो बेखौ गुरैयै खावलायहरबाय आं एसेयावनो लाखिथ'नोसै नामा आदा